ছত্রিশ শান্তির বাজার বিধানসভা কেন্দ্রনি বগাপাহাড়ি ব্লকनि आन्दार मनु बिसिनेंगै और मनु जमातिया पारा आनी बमंखा संजीत जमातिया ओमफ्राय आरो ছত্রিশ শান্তির बाजार मंडलनि जनजाति मोर्चानि आंखि सेक्रेटारि ओमफ्राय जुब मोर्चानि शक्ति इनचार्ज अरुण राजीव जमातिया ओमफ्राय आंखि जोंनि 26 नং बुथनि बुथ प्रेसिडेंट दिलीप कुमार जमातिया जों दिनै आरो मा फाइमानिखे हायसि जे जों आरो दिनै लामा खोताल ब्रिक्सलि जों सोनालाय दंताबक आरो तता दिनै निसिं नामा सेंजागो जों कयेक दिन बिसिं नामा जों पायरानाय जों मा फाइमानो अमानो जे जों लामा खोताल माखा भारतीय जनता पार्टी जों अमहायके जागा जागा पारा पारा बिसिं बिसिंगो अमहायके सिनि बुकुंबारा जनजातिनि पारा एलाका बिसिं बिसिं अमहायके लामा हिंजाकनाय ब्रिक्सलिं लामा काहामरमानि बांगै भारतीय जनता पार्टी न जों सिनि बुथ हिंगै एलाइके हा काहाम तै खनमुं तै हांजापुं याफारै आं कयनाय अ नियमनि चेनेलनि बिसिं तै सिनि जनजातिराव ताकफानो जागा जागावो लामा माया तैमाया फैलाबो आं थायरइड मेसिन और जागा बनेर बिदि नुनाय इनके ताबके हायना हाय जों आरो ब्रिक्सलिंआव फायफिखा लेमा नकनाय यांति थांगो ओमफ्राय आरो एलाका दंगनक यांगनक दं यांगनक दं जत दिगिनो नक इनके अमहाय जागावो जों लामा मामानि बेलायके जों खातंजा कमै बिसा कक्सादि बुथ प्रेसिडेंट साले साकुमा